Tukang apa nih? Saya nggak eksok. Anak-anak udah mau? Anak udah mbak. Mau nggak nih? Tes sebaik naya. Oh sebaik, mau nggak sebayar malah? Dia sanggup. Fungbaय, नोंनि मुङा मामोनलाय? मानोमोनबा? जोङो बिजिरगिरि हिसाबै जों माखासे कुइसन सोंगोन नोंथांमोना बहा थांनो फैदों? नोंथाङा सैथोबा दा जों खिन्थादोंमोन रावनोबो खिन्थायाबा बे हिनजावसाया सोरनि न'निफ्राय लाखारना फैदों नामा? लाखारनासो फैदों? आयौ मा बुंनाय नोंना? अनजालि बर'। अनजालि बर'। गोदोनिफ्रायनो मोजां मोनलायोमोन नामा नोंसोर? औ। दा आरो खारगौ आरो ना बैसागु बोथोरनि दे बिनानावा बहानिमोन ना? आं चिरांनि। बहा थांनो फैदों? आङो गावनि बयफ्रेन्ड लोगोआवनो फैदोंमोन। नोंनि मुंखौ खिन्थानो हागोन ना? आंनि मुङा जाहैबाय बारदै सिख्ला। बबेयाव थांनो फैदों? आं बयफ्रेन्ड लोगोआवनो फैदोंमोन। बबे जायगायाव? खैराबारियाव फैदोंमोन आं। खैराबारियाव। बेयावसो लोगो मोनबाय माबा नोंनि बयफ्रेन्डखौ? रं नाम्बार लादों? रं नाम्बारमोन आदा बै सोरां मा बुंमोनथाय? बेखौ बावगारलायलांबाय। रं नाम्बार बिना नायलाय होमबानो मोनगोन। दालिबान नोंनि मुङा मामोनलाय? मुं गैया नोंना? खैना Hatinya bawahnya hatinya bagus sih tahu nggak? Gabung sih bener lah. Aku masih murahin mana? Yang belum dapatkan mana aku? खैनाखौलाय बहा लांगो? बोग्रिबारि। दरायालाय मा मावोनो? आर्मि। खैना गोदान एसे होनदोंसै बबेनिमोन? उदालगुरिनि। उदालगुरि मा गामिनि? गोदानारि। उदालगुरि गोदानारिनि। आच्छा फिसानि मुङा मामोन? लक्ष्मण बर'। लक्ष्मण बर'। दा बिथाङा बहा दङ? बे दा मानसि सामलायबाय थादों। आच्छा दिनैनि बे गोथार सानावहा रायजोफोरनो एसे खान्दिसे जाहोदोलै।
Kem. Mana bunuh? Kina gerana gannaय दखनाया मा नाम? सिरि दखना होनो जायाखै नामा? खैना गोदाना गाननाय दखनाखौ दखना थावसि होनना बुङो।